मोनद' हारिनो मोनद' कमिउनिटिनो एसटी स्टेटास गाबोनो बेनि सायाव सावरायगोन आरो बे मोनद' कमिउनिटिया मा ताइ आहम, कच राजबंशी, मोरान, मोटक, chutia आरो टी ट्राइब्स। बे मोनद' हारिनो जनगोष्ठीनो एसटी स्टेटास होनायनि सायाव सावरायगोन गाबोनो जनता भवनाव सावरायगोन बे बाथ्राखौ। दा बाथ्राया जाहैबाय बे मोनद' जि हारि बा कमिउनिटि बिसोरो एसटी स्टेटास मोनगोन ना मोना बेखौथ' आं बुंनो हानाय नङा। मानो होनोबा आं नोंथांमोननो साइन्टिफिकेलिसो बाथ्राखौ बुंगोन। जोङो जाय संबिजिरनि दहाय लानानै जाय संबिजिरनि दफानि दहाय लानानै जों बुंबाय थायो एसटी जानायनि बिथांमोना मा गैया मा होनो स्टेटास गैया बायदि गैया नङा होमबा बेखौ लानानै जोङो गोबां बुंबोबाय थादों। नाथाय नोंथांमोना अरायबो बे बाथ्राखौ गोसोआव गासैबो बिथिङानो सब इभलिउसनारि सोलायलांबाय थायो। थासारिखौ नायनानै कन्डिशनखौ नायनानैसो गासैबो आयेन कानुनाबो जालांबाय थायो। दिनै नोंथाङा जाय आयेनखौ नुदों मोनसे समाव बै आयेना थानाय नङा। बेनिखायनो जेब्ला जों थांनानै थागोन जाय समाव जों प्रेजेन्ट सिटुएसनाव जि खामानि मावनांगोन बेखौ गोख्रोङै मावलांबाय थायोबासो नोंथाङा बे कम्पिटिशननि वर्ल्डआव थांनानै थानो हागोन आरो नोंथांनि स्टेटासखौ रैखा खालामनानै लाखिनो हागोन। दिनै थासारिया ओरैबायदि जाहैदो माने मोनफ्रोमबो खामानियानो जोंनि बर' माहारिनि हेंथायै थाङो बा एसटी सुबुंफोरनि हेंथायै थाङो। दिनै जायफोर हारिया जोंखौ खुङो बैफोर हारिया माब्लाबाबो गावसोरनि जि माइरं बेखौ खोमानानै लानो नागिराखै। बै जनगोष्ठीफोरा एसटीआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना सानना नायदो सोरनि कटाया बांसिन जागोन आरो सोर बे कम्पिटिशनाव गावजों गाव नांलायनानै थैलांगोन। अबयसे कम्पिटिशनाबो एसेबां गाज्रिद्राय मुवा नङा। जों बर'फोरा दिनै जुदि गावनि सेफटिनि थाखाय माखासे मावनांगौ खामानिखौ जुदि समाव मावना लानायमोनबा बेबायदि गावजों गाव बिग्रायारि हानजा दानानै गावथारलायबाय जुदि थायामोनबा एबसु पिटिसिया जुदि थैलायबाय थायामोनबा जों जुदि सोलोंथाइखौ गोख्रों खालामनानै लानायमोनबा दिनैनि थासारियाव जोंनि सोलोंथाइया जेनेरेल सुबुंफोरजों कम्पिटिशन खालामनो हानाय स्टेटासाव दाबो गैया। आरो बेबायदि जों जुदि बै समावनो मोनसे समावनो जाय समाव बेबायदि जेंनाया फैयाखैमोन बै समावनो जों जुदि स्ट्रं जानायमोनबा दिनै सोरबा गुबुन हारि माहारिखौ एसटी स्टेटास होनायावबो जोंहा जेबो गिनांगौ गैयामोन। दिनै जोंनि बिउरोक्रेट्स फेमिलिखौ नाय जोंहा अफिसार गैया। दिनै जोंहा सासे मोजां लिडार गैया। ना एमएलए दं ना मन्त्रि दं ना राजखान्थि लिडार दं गेदेर जोंनियाव जेबो गैया। जोंनियाव दिनै जों जाय बिटिसि जाय बिटिआरखौ बिनानै लाना फैदों बेवहायबो जों दिनै माने भिखारि बायदि अबस्था जानो थांगासिनो दं होननानै आं बुंगोन। माने ओरैबायदि मोनसे षड़यन्त्र सोलिदों ट्राइबेल थाखानाय सुबुंफोरखौ जेरैहाय गादबनाय बिसोरनि जि मोनथाय बिसोरनि जि गासैबो बिथिं बेखौ माबोरै सिमा गोनां खालामनो हागोन गुसेब खालामनो हायो बेनिनो षड़यन्त्र सोलिबाय थादों। दिनै जायफोर जनगोष्ठीफोरखौ एसटी स्टेटास होनो नागिरदों बिसोरनि सोलोंथाइखौ नाय बिथांमोननि थानाय जानायखौ नाय बिसोरनि स्टेन्डार्ड लेभेलखौ नाय बिसोरनि स्टेन्डार्ड लेभेला ओरैबायदि हाई जेनेरेलजों समान समान कम्पिटिशन खालामनो हानाय। आरो बैबायदि हारिया जुदि एसटी स्टेटास मोनोबा गमामायैनो गासैबो जेराव ट्राइबेल सोदोबा सरजाबनानै दं जायफोर बिथिङाव जायफोर मोनथायाव ट्राइबेल बिथिङा सरजाबनानै दं बैफोर बिथिङाव जोंनि सुबुंफोरा माब्लाबाबो चान्सखौ स्कपखौ मोननाय नङा। बे बाथ्राया रोखा। आरो जोंनि जि माखासे अट'नमास काउन्सिल आसामाव जेसेबां बेबायदि अट'नमास काउन्सिल दोङो जोंनि बिटिसिखौ लाफानानै बैफोराव ट्राइबेल सुबुंफोरा जि राइट्स दं बै राइट्सआ टटेलि बै सुबुंफोरनियाव थांगोन। आरो नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगो बैबायदि सुबुंफोरखौ एसटी स्टेटास होनाय लोगो लोगो बिथांमोना बिटिआरआव बिटिसिआव थानो मोनगोन। आरो बे थानो मोननायनि ओंथिया मा नोंथांमोना थारैनो मिथिगो। नोंथांमोना मिथिगो अना बर' आरो बर'नि गेजेराव जि बा ट्राइबेल आरो नन ट्राइबेल बिसोरनि गेजेराव जि माने फारागथि बेयो बांद्राय नङा प्राय समान समान दं। आरो बैबायदि सुबुंफोरा जुदि ट्राइबेल जायोबा नोंथांमोना साननानै नायदो बिथांमोनाबो जोंनि माने एखे खांसियाव मोनजानाय थोरसियाव मोनजानाय आदारखौनो मोनजासिगोन। आरो जोंनिख्रुइ बिथांमोना ओरैबायदि गोजौखा जों माने बिसोरजों कम्पिटिशन नांनो हानाय नङा। आरो गासैबो बिथिङाव जोंखौ टक्कर होगोन। इलेक्सनाव टक्कर होगोन नोंथांखौ, सोलोंथाइनि बिथिङाव टक्कर होगोन, जायखिजाया गेदेर गेदेर इनस्टिटिउसनाव सिट मोननायाव बिसोर टक्कर होगोन। जोंखौ जों कम्पिटिशनावनो फैनो हानाय नङा। जाय समाव जोंनि सोलोंथाइया जेसेबां दावगानांगौ दावगायाखै बै समावनो जों बिसोरजों मा जानांगोन
कम्पिटिशन नांनो गोनां जागोन आरो बे कम्पिटिशनाव जों दानि बायदि थासारियाव रियेलिटिया बेनो जों जेननांगोन बाखिखां मा बुंनो नङा होमबा आरो बेवहाय मुलाम्फाया सोर जागोन जेनेरेलफोरा जागोन जेनेरेलनि कोटायाव मा जागोन जि कम्पिटिशन जानो गोनांमोन एसे खमायनानै फैगोन आरो गावसोरनि सेफटि थागोन नाथाय एसटि फोरनि गेजेराव माखासे बेबायदि माखासे बिथिंखौ लानानै जुद्धआ जानो स्टार्ट जागोन बे बाथ्रायानो रोखा बुंनो थाङोब्ला जों गासैबो बिथिङाव कम्पिटिशन नांनो गोनां जागोन बेनो जाबाय जोंनि सबसे गिदिर खैफोद जुदि नोंथांनि ओनसोलाव जुदि एमएलए ट्राइबेला जानो हायोमोन इएमआ ट्राइबेला जानो हायोमोन आरो बै ट्राइबेलाव फैनोसै जेनेरेल पिपुलफोरा बा बेबायदि ओबिसिफोरा एसटि जाफैनोसै आरो बिसोरनि पपुलेसनाबो खम नङा आरो डाइरेक्ट बिसोर इलेक्शनाव देरहानोसै आरो नोंथांनि आखाइनिफ्राय बै बिनानै लाबनाय बिग्रायनानै बिनानै लाबनाय बैयो गासैबो गुबुननि आखायाव थांगोन गुबुनजों सालायजानो गोनां जागोन नोंथाङा जानो हागौ नोंथांमोना मोरान मोटक टि ट्राइब्सफोरखौ बांद्राय गियाखै नाथाय मा नोंथांमोना बर' सुबुंफोरा ताइ आहमफोरजों कम्पिटिशन नांनो हागोन ताइ आहमफोरा नोंगौ दिनै गावसोरनि राव धोरोम गासैबो खोमादों नाथाय बिसोरनि जे सोलोंथाइनि मानदान्दा बे जोंनिख्रुइ जोबोर गोजौआव बेबायदि बिथिङाव मा जों कम्पिटिशन नांनो हागोन ताइ आहमजों मा नोंथांमोना कच राजबंशीजों कम्पिटिशन नांनो हागोन बिथांमोननि सोलोंथाइयाबो जोंनिख्रुइ एसेबाबो गोजौआव दं बेबायदि बिथिङाव जों सोलोंथाइनि बिथिङाव माखासे जि मोननो गोनां बिथिं बेयाव गोबांसिन कम्पिटिशन नांनो गोनां जागोन आरो बेबादि जों कम्पिटिशन नांनायनि थासारियाव थानायखायनोथ' सरकाराबो मा गोसो होदों जे माबोरै बे मोनद' जनगोष्ठीखौ एसटि खालामनाय लोगो लोगो मा जागोन नोंथांमोना बुंला बेखिनिखौ नोंथांमोना गासैबो बुजिखागौ नोंथांनि समस्थियाव सासे कच राजबंशीया जुदि भट दारायनो हानाय जायोबा मा जागोन साननानै नाय नोंथांनि एसटि समस्थियाव जुदि सासे ताइ आहम सुबुङा भट दारायनो भट गेलेनो हानाय जायोबा मा जानो हागोन नोंथांमोना साननानै नाय नोंथांनि एरियायाव जुदि एसामिस स्पिकिं पिपुला बारा जायोबा नोंथाङा मा खालामगोन साननानै नायदो एसटि एसामिस स्पिकिं पिपुल जेनेरेलमोन दा एसटि जाबाय ओबिसिमोन एससिमोन दा मा जाबाय एसटि जाबाय मा बै एसटिफोरा बर' एसटि कार्बि एसटिफोरनो भट होगोन साननानै नायदो नोंथांमोना स' ओरैबायदि मोनसे गिलु गुलु थासारि बे थासारिया जोंनि थाखाय गाज्रि होननानै बुंगोन जानो हागौ बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां जानो हागौ जायफोर बिथांमोना एसटि जानो नागिरदों बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां जागोन आरो नोंथांमोना साननानै नाय एसटि जायोबा मा मा जेंना फैनो हागोन नोंथांमोना गासैबो जेंनाखौ आं भिडिअ बुङा बे भिडिअ बुंबा कन्ट्रभारसि जागोन नोंथांमोना कमतापुरनि बाथ्राखौ मिथिगौ बेखौबो आं बुंला नोंथांमोना आइडिया खालामदो जों जाय लेन्ड बिदों जाय स्टेट बिदों जाय आलादा रायजो बिदों बे रायजोनि मुङाथ' बर'लेण्ड होननानै मुंदांखा गासै इन्डियायावनो नाथाय बे बर'लेण्डआव गासैबो ट्राइबेलफोरा थानो मोनो नङा होमबा स' गासैबो आयेन नेम खान्थिफोरा गासैबो ट्राइबेल स्टाइलनिसो नेम स' बेवहाय ट्राइबेल सुबुंनि अनजिमाया बांनाय लोगो लोगो जायफोरा ट्राइबेल नङामोन माबायदि खैफोद जानो हागौ नङा होमबा बे साननो गोनां बेनिखायनो दिनैनि थासारियाव जुदि सरकारा ट्राइबेल खालामथारनो नाजायोबाबो जों थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय स्पेसियेल जुदि प्रभिजन गैयाबा थारैनो जोङो ट्राइबेल प्लास ट्राइबेल एबा ट्राइबेल भार्सेस ट्राइबेल वाराव जोङो जेननो गोनां जानो हागौ बे जोबोर साननो गोनां आरो बेखिनियाव आं साफ्रोम बर' सुबुंफोरखौ मोनसे रिक्वेस्ट खालामगोन जों दिनै गावसोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे पलिटिकेल गेम गेलेनानै हारिया मा जानो थांबाय दं बेखौथ' बुजियाखै आं साफ्रोम सुबुंखौनो बुंदों एनडिएफबियानो जा एक्स एनडिएफबियानो जा इउपिपिएल सापर्टारानो जा बिपिएफ सापर्टारानो जा सरकाराव थानायानो जा गैयियानो जा गासै बर' सुबुंखौ बुंदो बेबादि जाम्बा जाम्बिफोरबायदि नांलायबाय थास्लायस्लाय दिनै जोंखौ माबायदि मनक लाबनो नागिरदों बेखौ हुसियार जानाया मोजां बांद्राय पलिटिक्स गेलेना लाब गैया जोबोर माने उइक जातिया सोलोंथायाव डाउन जातिया एसेबां पलिटिक्स गेलेना लाब गैया बेनिखायनो मोनसेल' बाथ्राया फिक्स जानांगौ अरायबो खौसे जानांगौ बर' हारिया नङाबा जों बेबायदि थासारिनिफ्राय माब्लाबो बारग'नो हानाय नङा नोंथांनि माइरंखौ नोंथाङा नांलायना अरलायना थैबाय थागोन नाथाय गुबुना ग्लब मनगोन बेनो जानो थांबायदों माने सिम्पल लेंगुवेजाव गासैखौबो थुलमुल लानानै माखासे बाथ्राखौथ' आं भिडिअ बुंखायाखै बै गासैबो बाथ्राखौ लानानै ओरै जादों जों नांलायना थैबाय था गुबुना जोंनि आदारखौ ग्लब खननानै मनगोन बेनो जानो थांबाय नों दा बेनिखायनो नोंथांमोना अरायबो गोसोआव लाखि जोंनि साफ्रोम बर' सुबुंखौ आं बुंगोन ओरैबायदि सोलोंथायाव जों दावगानो सेस्था खालाम गासैबो बिथिङाव बिजनेसनिफ्राय राजखान्थिनिफ्राय गासैबो बिथिङाव गुबुन हारिखौ जों फेजेननो हानांगोन दिनैनि थासारियाव सोरबा हारिनि जों सुथुर नङा नाथाय
सोरबा हारिनि जों बाङाइबो सिङाव थानायनि कन्डिशनाव गैया जों बयनिबो सायाव थानो हानांगोन जों जुदि दिनैनि थासारियाव सिङावनो थाबाय थायोबा बै मोनद' हारिखौ एसटि स्टेटासनिफ्राय होबथानो हानाय नङा आरो एसटि स्टेटास होनायनि उनाव जों जायफोर जुद्धखौ दावहाखौ नांनो गोनां जागोन बे दावहाखौ जोङो देरहानो हानाय नङा बेनिखायनो जोबोर थाबैनो सरकारा एसटि स्टेटास होनो हागौ बे मोनद' हारिखौ नाथाय बिनि उनाव जों मा मावनांगोन बेनि थाखाय जों जोबोर गोख्रोङै जुदि प्रिपारेसन जायाबा खालि गादिनि थाखाय बयबो जुदि गादिनि थाखाय पलिटिक्सनि थाखाय जुदि नांलाय खमलायल' जुदि जाबाय थायोबा जोबोर खहा गोनां जानो हागौ आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना जुदि माबा मोनसे बुजिदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम